खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। तामुलपुर फरायसालिमाया गाजा गोमजायै हारिमुआरि दिन्थिफुंनाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों। राज फुजा कमिटिनो सरकारा 25,000 रां अनसुंथाइ होगोन। उत्तराखंडनि सुरुंनिफ्राय सा 40 सुबुङा सुरुंनिफ्राय ओंखारबोनो हासिगोन फोरमायदों उत्तराखंडनि गिबि मन्थ्रि। आनन्द बाजाराव बीजेपीनि वर्कर्स सन्मिलनाव एमएलए चक्रधर गगৈ। कामरुप मेट्र' जिल्लानि एसिस्टेन्ट रेजिस्ट्रार नितुल दासखौ पुलिसा हमदों। जम्मु काश्मीराव सानै अफिसार आरो सासे एनजिअनि जिउ खहा। जगदात्री फुजानि प्रसाद जानानै गोलोगन्जआव सा 50 देहा फाहामसालियाव। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। तामुलपुर जिल्लानि बिखायाव थानाय तामुलपुर फरायसालिमाया गाजा गोमजायै समायना रमायनायै गुबुन गुबुन हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनाय थांखिजों फरायसालिमानि लांगोनानिफ्राय जागायनानै मथंगा चौकसिम मोनसे गोलाव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि गोथार सिजौ बिफांखौ सिगाङाव दोननानै बर'नि हारिमुआरि मोसानाय, खाम सिफुं दामनाय, बर'नि नेमखान्थिजों जुलि जानाय, गोथै बावनाय बायदिजों लोगोसेनो असमिया, सान्थालि, राजबंशी बायदि हारिनि हारिमुआरि गाननाय जोमनाय आरो मोसानायखौ दिन्थिफुंनायजों लोगोसेनो फरायसालिमानि मोन 10 बिफाननि गेजेराव बे बादायलायनायखौ लादों। तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर'आ बे हारिमुआरि दिन्थिफुंनायखौ गिबियै बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंदों दि तामुलपुर फरायसालिमानि 38थि बोसोरारि बादायलायनायनि जोबथि सानजों सरजाबनानै गोरोबैनि गेजेराव खौसे बे मोन्थोरखौ सिगाङाव लाखिनानै गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौ गाबगोनां समायना रमायनायै दिन्थिफुंनायजों बे हारिमुआरि गोलाव हानजा सुरनायखौ लानाय जायो। आसामनि गासै 3,000 राज फुजा कमिटिनो आसाम सरकारा मोनफ्रोमबो कमिटिनो 25,000 राङै अनसुंथाइ होनो थाखाय थांखि लादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसामनि बीजेपी सरकारा सिगाङाव जेरै बैसागो कमिटि आरो दुर्गा फुजा कमिटिनो राङारि अनसुंथाइ होबोदोंमोन, थिग बेबायदिनो देग्लायबो आसामनि मोनफ्रोमबो राज फुजा कमिटिनो राङारि अनसुंथाइ होबावगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोदों। थांनाय 12 नबेम्बरनिफ्रायनो उत्तराखंडनि उत्तर काशीयाव सुरं सिङाव नांथानानै थानाय गासै सा 40 सुबुङा बयबो गोथाङैनो दङ आरो बिसोरो गासैबो रैखाथियै सुरंनिफ्राय ओंखारबोनो हासिगोन होननानै उत्तराखंडनि गिबि मन्थ्रि पुष्कर धामीआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। आथिखालाव बिसोर बयखौबो दिहुननो हानायनि लामायाव फैबाय। मानो होनोब्ला बृहस्पतिबारखालि गासै 12 मिटारल' दंसैमोन फबथेनानै थानाय सुरंनि गुदुङा। मख'नो गोनांदि नरवे आरो थाइलेण्डनिफ्राय हायार फैनाय इन्जिनियारफोरनि हेफाजाब आरो भारत सोरखारनि नाजानायाव दिहुननो एबा रैखा खालामनो हानायनि लामायावसै होननानै सुलुङाव फोरमायबावदों। सुरंनिफ्राय दिहुननो हायाखैब्लाबो हर गेजेर एबा सुक्रुबारहालागै मोजां खौरां मोनगोन होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बे अलखदाव क'क्राझार जिल्लानि सानै बर' लाइमोनफोराबो नांथानानै दङमोन। थांनाय 12 नबेम्बर खालिनिफ्रायनो 270 मिटार गोथौ गोथेनानै थानायखौ रैखाथि हानजाया जावखाङै 60 मिटार गोथौ आद्रा दंबावो होननानै फोरमायदोंमोन। अब्लाबो नाथाय बै 60 मिटार गोलावानो जोबोद दै गांहोदोंमोन बयखौबो। आथिखालाव सुरं सिङाव पाइपनि जोहै अक्सिजेन आरो लाव लाव जाग्रा आदार दैथायहरनानै बिसोर गासैनिबो जिउखौ रैखाथियै लाखिनो हादों होननानै फोरमायदों आरो बयबो थिगैनो दं होननानै मिथिहोदों। बाक्सानि आनन्द बाजाराव बीजेपी दोलोनि वर्कर्स सन्मिलनाव बाहागो लानानै एमएलए चक्रधर गगैआ बुंदों दि हाग्रामा महिलारिया बीजेपीनि हेंथा। बिथाङा जि खोथा मोनो बेखौनो बुंगोन। बिथांनि बाथ्राखौ लानानै फिनजाथाय खालामनायनि जेबो गोनांथि गैया होननानै बुंदों। गोरलैयैनो बिटिआरखौ इउपिपिएल बीजेपीनि मर्चाया दखल खालामगोन आरो गोरलैयैनो बे बाराव बिटिआर दखल खालामगोन। भारतीय जनता पार्टीनि दैदेननायाव इउपिपिएल आरो भारतीय जनता पार्टीनि जि मर्चा बे बारावबो गोरलैयैनो बिटिआर दखल खालामगोन। बिटिआरनि रायजोआ आबुङै जौगानायखौ लुबैदों आरो मोनसेल' जाति एबा जनगोष्ठीनि एबा एसेल' मानसिनि जौगानायखौ लुबैयाखै। बीजेपीनि दैदेननाय सरकारा बेखौनो मावगासिनो।
गासै हाजो हायेन जाति जनगोष्ठीनो खौसे खालामनानै समान समान जौगानायनि थाखाय नाजागासिनो दङ। गासै थाखोनि जौगानायनि राहा खालामनाय सरकारानो जाबाय भारतीय जनता पार्टीनि सरकार होननानै बुंदों भारतीय जनता पार्टीनि मरान विधान सभा समस्तिनि एमएलए आरो सालबारि बियाबनि नायदिंगिरि चक्रधर गगैया। गुबुननि हाखौ नंखायै फोरमान होनानै एबा नकल कागज बानायनानै फाननाय बायदि आयेन बेरेखा हाबा मावग्राफोरजों लोब्बा थानायनि दैयाव बृहस्पतिबारखालि कामरुप मेट्र' जिल्लानि लेङाइ रेजिस्ट्रार नितुल दासखौ पुलिसनि क्राइम ब्रान्चआ गुवाहाटी नोगोरमानि कारगुली ओनसोलनिफ्राय एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नितुल दासनि न'आव सिग्रोमनानै गोबां नकल स्टाम्प पेपार आरो नकल आसि बिमानि मुंसाइ होनाय पेपार मोननो हादोंमोन पुलिसआ। जम्मु काश्मीरनि रेजौरी सेन्टाराव लश्कर-इ-तैयबा थिउरिया हान्जानि गाग्लोबनाय एबा एम्बुश खालामनायाव बुधबारखालि इन्डियान आर्मिनि सानै केप्टेन रेंकनि मावख'गिरिफोरजों लोगोसे सासे एनजिअ'नि जिउ गोमादों। जिउ गोमाजानाय आर्मिनि मावख'गिरिफोरा फारियै 63 राष्ट्रीय राइफल्सनि केप्टेन एमपि प्रान्जल, केप्टेन शुभम कुमार आरो 9 पेरा रेजिमेन्टनि हाविलदार मजिद होनानै सिनायथि होदों। आर्मिनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रेजौरीनि बादिमाल हाग्रा ओनसोलाव लश्कर-इ-तैयबा थिउरियाफोरा एम्बुश खालामदोंमोन। अदेबानि उनाव मोन्नैबो बिथिंनिफ्राय गावलायनायाव सानै थिउरियाफोराबो गावथारजादों आरो बिसोरनिफ्राय हाथियारबो मोननो हादों होननानै फोरमायदों। धुबुरी जिल्लानि गोलोगोन्जआव जगद्धात्री फुजानि खिचड़ी संनाय प्रसादखौ जानानै गासै सा 50 सुबुङा उदै सानाय, गोबानाय आरो खर' गिदिंनाय बेरामाव गोग्लैनानै जायगानि देहा फाहामसालियाव थांनो गोनां जादों। बुधबारखालि गोलोगन्जनि छत्रसाला सेनापारा मन्दिराव जगद्धात्री फुजानि राननानै होनाय प्रसादखौ जानानै गासै सा 50 सुबुङा आगमनि कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव फाहामथाय लानो एडमिट जानांदों आरो दासिमबो रावबो आबुङै रैखा मोनथ'वाखै होननानै मिथिनो हादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।